प्रथमावनो आं नोंथांमोनखौ प्रेस मिडियाखौ धन्यबाद होबाय जोंहा फैबाय थानाय जे एप्रिल मासनि 12, 13, 14आव जोंहा बावखुंग्रि फेस्टिभेला मोजाङैनो मोजां जागोन एखेबारे मोजाङै जाथारगोन बेनिखायनो आं बयखौबो खावलायबाय जोंनि बावखुंग्रि फेस्टिभेलाव बयबो फैनानै पार्टिसिपेट खालामो आरो हाजो गाखोनाय कम्पिटिसन गिला गेलेनाय कम्पिटिसन मोसानाय कम्पिटिसन माने खमलायनाय कम्पिटिसन बेवहाय बयखौबो आंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बयखौबो खावलायबाय आरो पार्टिसिपेट खालामनानै प्राइज लांनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय जिखुनु 12निफ्राय जागायनानै 14 तारिखआव जोबगोन बे मेलायाव जाहाथे जोंहा 14 तारिखआवथ' लाख लाख मानसि जाखायो देग्लायबो लाख लाख मानसि फैगोन आरो जों बेवहाय बे खुंनो थाखाय गोबां जोंनि आलासि बिथांमोनखौ लेंहरदों आरो बिथांमोना 12 तारिखनिफ्रायनो पार्टिसिपेट खालामगोन हारिमुवारि आयदाबो थागोन नामा लोगो बैसागु मोसानाय बिनि बादायलायनाय थागोन आरो बे बादायलायनायखौ जों अलरेडि दिनैनिफ्राय एनाउन्स खालामबाय सोरबाबो बादायारि दंबा बैसागु मोसानाय बादायारि खालामनो फैनो हागोन 13 तारिखआव बान्था होनाय जागोन बान्था होगोन बान्थाखौ होगोन जों हिल ट्रेकिंनि जिहेतु बान्था बेयो देग्लाय माबायदि जागोन बेयो 50,000निफ्राय आरो 25,000 जायो फार्स्ट प्राइजआ 50,000 जोङो आवगायाव 1 लाख होदोंमोन खिन्थु थांनाय जे बिटिआर गभर्नमेन्टआ 50,000 होदों देग्लायबो 50,000खौ होनो थाखाय आखायाव लादों खिन्थु बोसोरफ्रोमबो बर'नि ट्रेडिसनेल जानो ओंख्रिनि मोनसे कम्पिटिसन बेथ' थाखागोन अमा सावनाय दाउ सावनाय ओंख्रि जानाय नारजि ओंख्रि मोनजानाय बेफोर थाखाजोबगोन गासिबो प्रिपेरेसना माबायदि सोलिनानै प्रिपेरेसना जागासिनो दं दाख्लैबो जागासिनो दं आं दिनैबो नायबावगोन आरो जाबाय थागोन मोजां जाथारगोन मा खावलायहरनो सानो सार नोंथाङा आं बेनि नोंथांमोननि गेजेरजों खावलायनो लुबैदों जेन बयबो बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव गावनि गाव लाइफ भट होखांनानै एन्जयमेन्ट खालामनो आरो बावखुंग्रि हाजोखौ नायनो बयबो फैयो आरो बावहाय मोनसे धर्म स्थान हिसाबै बयबो नुजाफैयो जोंहा गासिबो जोंनि हारि बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ आं खावलायबाय जों बावहाय फैनानै जाहाथे गावबागाव लाइफआव एन्जयमेन्ट खालामफैनो हायो थेवबो हाजो गाखोनाय बादायलायनायाव बबे जायगानिफ्राय बे हाजो गाखोनाय बादायलायनायाव गोबां जायगानि जोंनि आसामल' नङा गोबां जायगानि हिमाचल जोंहा काश्मीर गासिबो जायगानिफ्राय फैयो आसामनिफ्राय पार्टिसिपेट खालामो जाय देरहायो बेनो जोंनि थाखाय उइनार माराथन खारनाय माराथन खारनायखौ जों देग्लाय खालामासै साइक्लिंखौबो खालामासै जों देग्लाय थेंक इउ सार